गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं, मिरु बिसायख'थि आय'गआ वान नेशन वान इलेक्शनखौ लानानै मोनसे कमिटि दाबाय। भारतनि बारग' हादरगिरि रामनाथ क'विन्दखौ कमिटिनि मासिगिरि बिबानखौ होनाय जाबाय। कमिटिया बेनि सायाव गोथौवै बिजिरनायनि उनाव सरकारनिसिम रिपर्टखौ गथायगोन। भारतबादि गोबांथार सुबुं अनजिमा थानाय हादोराव वान नेशन वान इलेक्शन जाथावना नंगौना नङा बेनि सायावबो बिजिरनानै नायगोन। बेनि उनाव मिरु बिसायख'थि आय'गआ थांखि लागोन दि लक सभा बिसायख'थि समावनो हादरनि गंफ्रोमबो रायजोनि आयेन आफादनि बिसायख'थि एबा एमएलए बिसायख'थिखौ जयैनो खुंनाय जागोन ना जाया। वान नेशन वान इलेक्शननि ओंथिया जादों लक सभा बिसायख'थिजों लोगोसे हादोरनि गंफ्रोमबो रायजोनि आयेन आफादनि बिसायख'थिखौ खनसेयैनो खुंनाय। मख'नो गोनांदि मिरु सरकारा 18 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम 5 साननि थाखाय सदनाव जर'खा जथुम्मा हांख्रायनाय जादों। बे जर'खा जथुम्मायावनो बे बिलआबो जागोननि मिजिं दं। वान नेशन वान इलेक्शननि बागै बुंनाय जादों दि बेनि गेजेरजों खम खरसा जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2019 मायथाइनि लक सभा बिसायख'थियाव 60,000 कौटि रां खरसा जादोंमोन। बेनि गेजेरावनो बिसायख'थि आय'ग आरो बिसायख'थियाव बाहागो लानाय राजखान्थि हान्जाफोरनि खरसाखौ सोफादेरनाय जादों। वान नेशन वान इलेक्शननि बागै बुंबावनाय जादों दि आलादा आलादा खुंथाय बिसायख'थिनि थाखाय खुंथाय राहायाबो लासै जायो। बिसायख'थिया खुंथायनि फारसे गोहोम खोख्लैयो मानोना गासै सरखारि अफिसनि मावसुमाफोरा बिसायख'थिनि हाबायाव नांथाबनो गोनां जायो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों दि वान नेशन वान इलेक्शननि गेजेरजों सम्पद आरो जौगाथायाबो गोख्रै जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, आथिखालाव आसाम आयेन आफादनि गाहाय बुंथिगिरि बिबानखौ सामलायबाय थानाय बिस्वजित दैमारी बिथाङा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि मावफुं सोद्रोमा महरै सायख'जाबाय। बिस्वजित दैमारी बिथाङा भारतनि जानानै कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव नैथि खेबनि थाखाय मावफुं सोद्रोमा महरै सायख'जाबाय। बेनि सिगां बिस्वजित दैमारी बिथाङा थांनाय 2006 निफ्राय 2008 मायथाइसिम कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि मावफुं सोद्रोमा महरै सायख'जादोंमोन। आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिबानखौ मोजाङै सामलायबाय थानाय बिस्वजित दैमारी बिथाङा नैथि खेबनि थाखाय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव मावफुं सोद्रोमा महरै सायख'जानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिस्वजित दैमारी बिथांखौ सा-सानजा रायजोनि गेजेरावनो राजखान्थि फोथाराव सासे गोख्रों राजखान्थिगिरि महरै गनायो। गावनि गोख्रों राजखान्थि बिबान आरो नोजोरजों बे समाव कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि मावफुं सोद्रोमा महरै गोदानै सायख'जानाया बर' हारिनि थाखाय आरो बिथांनि थाखायबो गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव सोलोंथाइनि मिरु थावनि जानो थांगासिनो दं। गोबाव समनि उनाव क'क्राझारनि बेसरगावआव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव एमबिबिएसनि गिबि बेचनि थाखो फोरोंथाय होनायखौ बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै बुंदों दि बेयो मोनसे जारिमिनारि सान होननानै फोरमायदों। क'क्राझाराव सिआइटिनिफ्राय लानानै इन्जिनियारिं कलेज, नार्स कलेज आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों लोगोसे क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि थाखोआव लांनो थांखि लानाय, बैफोर गासैखौबो बिथा खालामनानै बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझारआ सोलोंथाइनि फारसे गाहाय मिरु थावनि जानो थांगासिनो दं होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि आफां आसाम आरो बिटिआरनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लाया सोलोंथाइनि गाहाय मिरु जानो थांगासिनो दं आरो बे थासारिखौ गोजोरै लाखिबाय थानो थाखाय बयखौबो खावलायदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा लोगोसेनो गोलाव बोसोरनि उनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझार मेडिकेल कलेजनि जेंनाखौ सुस्रांना होनो हानायनि थाखाय बिटिआरनि गासै रायजो राजाफोरनि जानानै प्रमद बर' बिथाङा साबायखर बावदों। मोनसे गोजोनथाव खौरां, आजागोरान बसुमतारीखौ बजालिनि एसपि महरै थिसननाय जाबाय। बर'नि फिसा एपिएस आजागोरान बसुमतारी बिथांखौ बजालिनि सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस महरै थिसनबाय। मख'नो गोनांदि आजागोरान बसुमतारी बिथाङा गुवाहाटियाव डिपुटि कमिशनार अफ पुलिस महरै हाबा मावगासिनो दंमोन।
बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहआ जेरैखिजाया जोबथेसालियाव थानांगोन। लाइस्राम लादु सिंहआ जेखिनि दाय मावदों बे दाय मावनायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा 1 बोसोरनि सिगां सिएम भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन बिफाननो अजद होनाय जादोंमोन। बे अजद होनाय बायदिनो भिजिलेन्स हान्जाया इनक्वेरी खालामदों। लोगोसे इनक्वेरी खालामनायनि उनाव लाइस्राम लादु सिंहआ दि दायनिगिरि आयेन बेरेखा जाख्ल'नायजों बुंफबनाय, आयेन बेरेखायै एपइन्टमेन्ट होदों, आयेन बेरेखायै एडमिसन होदों बैफोरखौ फोरमान खालामबाय आरो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों। नाथाय लाइस्राम लादु सिंहआ बेल लानानै दङ। नाथाय सासे दायनिगिरि बेलआव थानाय एबा एरेस्ट जानाय सुबुङा माबायदियै भाइस चेन्सेलर जानो हायो बे गोख्रों सोंथिखौ खालामदों दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा जि अबजेक्टिभजों हायार इनस्टिटिउटनि सासे भाइस चेन्सेलरआ जेरैबायदि बयनिबो सार्थ'आव खामानि मावनांगौ, बिथाङा आयेन बेरेखाजों लोब्बा थानाङा। नाथाय बिथाङा आयेन बेरेखायै जाख्ल'नायजों खामानि मावबोदों। बेनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाया जाफुंसार जादों। नाथाय बिथांखौ बोखारनांगौ। बिथांनि एगेन्स्टआव दि दाय मोनदों बे दायनिगिरिखौ दिनैनि दिनाव सोर बिबानाव थानो बिथोन होदों, बेनि थाखाय एबसुआ रायजो बेंगिरि बिथांखौ सोंथि खालामदों दि आरो एबसुनि हाबा मावनायजोंनो 80% जाफुंसार जाबाय, 20% जाबाय। लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनांगौ। लोगोसे गोदान भाइस चेन्सेलर थिखांनांगौ। बेनि थाखाय गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौनि थाखाय सार्च कमिटिआ हाबा मावगासिनो दङ। खिन्थु बिथांखौ बे समाव 1 मिनिटनि थाखायबो बिसि हिसाबै थानायनि मोन्थाइ गैया। जोंनि बर' जायगाखाय सासे काराप्टेड मानसिखौ बिसि फाथिनानै होनायनि थाखाय राज भवनआ सिन्था खालामदों नामा होननानै दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों सोंथि खालामदों। बेखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोख्रों सोमावसारबाय, चिराङाव सोमावसारबाय, फैगौ समबाराव बाक्सायाव, बेनि उनाव तामुलपुर, उदालगुरि, बेनि उनाव फिन क'क्राझार आरो जोबनायाव फ्राय 10,000 फरायसाफोरनि बाहागो लानायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोख्रों सोमावसारनायजों बे दिनखालिनो भारतनि रायजो बेंगिरि, गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिनो हायार इडुकेसन इनस्टिटिउटनि सिङाव सासे आयेन बेरेखा काराप्टेड मानसिखौ राजभवनआ माबायदि भाइस चेन्सेलर थिसननानै दोनदों बेनि सायाव मेम'रेन्डाम गथायगोन आरो बै सानखालिनो मिथिनो मोनगोन दि राजभवननि सोर सुबुंनि बिथोनाव आयेन बेरेखा जाख्ल'नानै जोंनि बर' जायगानि हायार लेभेल इनस्टिटिउटखौ दखल खालामनानै दोनदों बैनि फोरमानखौ बै सानखालिनो मोननो हागोन। लोगोसे भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहआ मासिनिफ्राय बोखारजागोन आरो थाबैनो एरेस्ट जागोन, बेयो रोखा होननानै दिपेन बर' बिथाङा रोखायै फोरमायना होदों। पुलिस बिबानगिरिफोरनि गुलि गावनायाव सा 18 सुबुंफोरनि जिउ खहा। बे जाथाया जादों खोला आफ्रिकानि सा-सानजा ओनसोलाव। पुलिस बिफाना फोरमायना होदों बिसोर सा 18 सुबुंफोरा रां लुट खालामग्रा सिखावफोरमोन, जेराव बिसोरो गंसे गारिजों रां लांनायखौ खावनो खाबु लादोंमोन। पुलिसआ फोरमायबावदों दि स्रोदै खौरां मोन्नायनि गेजेरजों रां लुट खालामग्रा सिखावफोर थाग्रा जायगायाव थांब्ला सिखावफोरा गावसोरनि फारसे गुलि गावहरदोंमोन, जेराव पुलिसआ फिनजाथाय होनानै गुलि गावहरफिननायाव सा 16 हौवा मानसि आरो 2 आइजो सिखावफोरा गुलि नांजानानै जिउ खहा जायो। पुलिसआ फोरमायबावदों सिखावफोरनि गुलि गावहरनायाव सासे पुलिस बिबानगिरियाबो गोब्राब जोखोम जादों आरो बेखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बरमा फरायसालिया साबसिन फरायसालिमा बान्था मोननो हादों। बिजनी फरायसालिमा बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 40थि थैनाय सान आरो खुंगा 32थि थैनाय गोसोखां सान फालिथाय हाबाफारियाव बरमा फरायसालिमाया साबसिन फरायसालिमा बान्था मोननो हादों। गेस सिलिन्डारनि बेसेन खमायनायखौ लानानै मोनसे खौरां। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि मोनसे गिदिर थांखि। बे थांखियानो जादों हादराव गेस सिलिन्डारनि बेसेनखौ खम खालामनाय। साननैसो सिगां फोसावनानै होदोंमोन दि मिरु सरकारा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 200 रां खमायनानै होनाय जादों होननानै। बे समाव जोंनि आसाम रायजोनि बबे बबे ओनसोलाव बेसेबां रां खम जाखो बेखौ फारियै फोरमायना होनि। बरपेटायाव 945 रां, बाक्सायाव 968.50 रां, बिस्वनाथआव 968.50 रां, बङाइगावआव 937 रां, काछाराव 1037.50 रां, चराइदेउआव 918.50 रां, चिराङाव 937 रां, दरंआव 950 रां, धेमाजियाव 968.50 रां, धुबुरी जिल्लायाव 953.50 रां, डिब्रुगड़आव 902 रां, डिमा हासावआव 1061.50 रां, गवालपारायाव 932.50 रां, गलाघाटआव 919.50 रां, गुवाहाटीयाव 952 रां, हाइलाकान्दियाव 1046 रां, हजायाव 975 रां, जरहाटआव 918.50 रां, कामरुप मेट्र'आव 952 रां, कार्बि आंलं जिल्लायाव 925 रां,
करिमगन्जआव 1037.50 रां, क'क्राझाराव 937 रां, लखिमपुराव 968.50 रां, माजुलियाव 919.50 रां, मरिगावआव 932.50 रां, नगावआव 975 रां, नलबारि जिल्लायाव 960.50 रां, दक्षिण सालमारायाव 953.50 रां, शिबसागराव 910.50 रां, सनितपुराव 968.50 रां, तिनिसुकियायाव 902 रां, उदालगुरि जिल्लायाव 968.50 रां, पश्चिम कार्बि आंलंआव 975 रां। बेफोरनो दानि गेस सिलिन्डारनि बेसेना। फोरोंगिरि सानखौ 5 सेप्तेम्बराव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि मुङाव फालिनाय जायो, नाथाय बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि सेन्ट जसेफ इंलिश स्कुलाव फोरोंगिरि सानखौ 2 सेप्तेम्बरावनो फालिनाय जादों। बेखौ लानानै आसुआ गोख्रों अजद दैखांदों। सेन्ट जसेफ स्कुलनि फाडारनि असुबिदानि थाखाय 5 सेप्तेम्बरनि फोरोंगिरि सानखौ 2 सेप्तेम्बर एबा मैया खुंनायखौ मिथिनो मोन्दों। बेयो मोनसे लाजिनांथाव होननानै आसुआ गोख्रों अजद दैखांदों। लोगोसे बेबादि फरायसालिनि सायाव रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथांमोनखौ गोख्रों एक्सन लानो थाखाय आसुआ गोख्रों दाबि दैखांदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।